मथाजन खायफायनो खाबाय खबाय लामसगौ गुबुन पार्टियाखाय फाय देब्रा मथाजन खायनो खाबाय खबाय लामसगौ गुबुन पार्टियाखाय फाय देब्रा मथाजन खायफायनो या खाबाय खबाय लामसगौ देब्रा मथा लंले देब्रा मथा लंले बुबाग्रा लंले बुबाग्रा लंले बुबाग्रा के जय बुबाग्रा के जय बुबाग्रा के जय जतनो सानजा गाहाम जोंनि खूब खाtung लाइजाक सिनि टिक्रामथा किला बागमा ब्लक बिसिंगो कलायनाय सिनि जलेमाबारि जलेमानि रिजिनाल कमिटी अ कमिटी बिसिंगो कलायनाय जों अर पैसा रिवो जों कायसा बुसा टेके जों लामसगमानि पान्दा अ लामसगमानि खायलायमानि अर ताबक जों बाय फाय गोरों फायजाक विशेष खाय बरक आइगे बीजेपी खायमानि अ बीजेपी बरक 2018 ब्रंनि जे अ आमचाइनि ब्रं गोनां ताबक मन्त्रि टंनाय तै नेता रक खायने बीजेपी साक नेता गसेनाय ब्रक जे सामनि सबका साथ सबका विकास घरे घरे रोजगार 50,000 चाकरी रेगा 340 टाका 200 दिन रेगा हमनि कायसा फानो नांमाया नुगिया ब्रंनि मकल बायथां नुगिया इभेन जत अ आमचाइनि नुगिया हनैनो बरक अ बीजेपी नो सेलेंगै नायसेवै ताबक असिनि सिमनासरा तैसारिओ 3 परिवारनि 5 बुटार सिनि बुबाग्रानो हाजागै बुबाग्रानि लगेओ फायनाय हनै जों बाय थों फायखा हायनि बाङै ब्रंनो प्रथम ब खाकाहाम खुनुम याफारनाय जों बनो खा काहामबाय नि यासागो तासारा तिनि सोशल मीडिया व नाय टंनाय सारा तिप्रानि सिनि कुंथाय बारा ब्रंनो फायनो जतनो न ककसारनाय फायबेदि जों ता बुबाग्रानि लगे सिटंलायनाय बुबाग्रा मासानो जोंनो मोथांमोनाय ब सारा के बकरै ब हायने टाका हाके बकरै हायनि बाङैनो अम हायकेनो जों बसकां सालबो बुरुं के जतनो दैमा कटर हायके फायै जों जयनिं प्रोग्राम यासाक समनि पान्दा खायलायनाय फायबेदि गोसो सावैनो आं तिनि किल्ला ब्लकनि प्रेसिडेन्ट गै हाहाय नों जतनो खाका हामियाफ्रै आनि कमनर पाइखा हाय जतनो खांबाय खुंबाय सारना हामबाय